गिबियाव मान होजाथाव दिपेन चन्द्र बर'जों लोगोसे गासै थुनलाइखौ मोजां मोनग्रा एबा थुनलाइ सिबियारि खन्थाइ बिबार मोखां बिजाब हानजायाव खन्थाइ आवरायलायनाय बादायनायाव बाहागो लाग्रा गासै आंनि आंगोनि आंगो खन्थाइ आवरायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा दोमै बसुमतारी, जिल्ला क'क्राझार, पस्ट अफिस बिसमुरि, भिलेज महनपुर। खन्थाइया बबेबा मोनसे समाव आंनि गोरबोआवनो जोनोम मोननाय। खन्थाइनि मुं हिन्जाव गोदान। खाफालाव सान गोरलै बादि सिन्दुर बिबारजों, खोमायाव चन्द्रहाला सना गाननायजों, गोदोनायाव जोंख्लाब माख्लाब सनानि हारजों, बेसे समायदों नोंखौ दख'ना थावसिजों। पुर्निमा अखाफोरनि सोराङाव, मिनिखैरो मिनिनायाव, बिरफालाङो संसारनि गोदै सिमाङाव, सानस्रिनानै रुगुं मोनहास'यै बै लैथोआव। सान अखाफोरखौ साखि दोननानै, जुलिनि मन्दबाव समाय लानानै, नेम बादियै सिन्दुर थुनानै, बबेबा हाब्रां लैथोआव गाब्र'नानै, फागुन दाननि जावलिया बारजों बुबथिंजागोन, दैज्लां बोथोरनि अखाजों सिन्दुरा हुखुमोर जागोन, समाजनि गेजेराव नों इनायनो मुगैजागोन, गोरबोआव हाजासे दाहा लानानै नों खुद्रिनांगोन। मिथिना लाखा नों सना, संसारनि बिबाना खम नङा, बेसेबा गिदिर अन्थाइनि थाफा रुजुननांगोन नों फैमाल खालामब्ला। एसेनोसै, गोजोन्थों।